जोबस्रांलांनो हमनाय बेसेन गोसा साल दंफांफोरखौ संरैखा खालामना दोनदों सिमला बागान गामिनि थागिबि रायजो राजाफोरा। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय सान्तिपुर सिमला बागान गामिनि थागिबिफोरा 32निबो बांसिन हेक्टर हायाव 1000निबो बांसिन बेसेन गोसा साल दंफांफोरखौ रैखाथि खालामना दोननाया आथिखालाव मोनसे गोग्गाथाव आरो बाख्नायथाव रादाब लाबोदों। मख'नो गोनांदि आथिखालाव बे गामि गेजेरनि साल बागाननि हाग्रायाव बायदि बायदि रोखोमनि जिब जुनार दाउसिन दाउलाफोराबो थानो हमबाय। मोख्रा गुफुर, गल्डेन लांगुर, मोख्रा जाथि, दाउराइ, दाउ मैना, दाउस्रि आरो गुबुन गुबुन रोखोमनि बिफांजों लोगोसे मुलियाव बाहायजाग्रा दंफांफोरखौबो बे साल बागानाव मोननाय जायो होनना गामिनि थागिबिफ्रा फोरमायो। खुलुमबाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मुलुगनि साफ्रोम मानसिफोरखौनो दिनै मुलुगनां आबहावा साननि गेजेरजों खुलुमहरनाय सिबिहरनाय बावहरबाय। दा जोङो सिमला बागाननि सुबुं हिसाबै फोरमायनो सानो बेखौनो जोङो गामि गेजेरावनो गोबां साल बिफां जोङो फोथांनानै दङ, लाखिनानै दं, रैखाथि होनानै दङ आरो गोबां हा बेवहाय जोङो माने जोथोन लानानै दं। खमैबो 36.4 हेक्टर बे हानि सिङाव जोंहा 1000निबो बांसिन साल बिफाङा गोथाङैनो दङ। बेवहाय मालाबा सारअन्थाइ गावनाय आरो नैबे मोफौ बेन्दों होननाय दङ, सालमामा, बियो फोथैनो नागिरो। दा बेखौ जोङो हुरा दानस्रांनानै होयो। देग्लायबो एसे जाफबनानै दं माखासे बिफाङाव, बेखौ जोङो दानफायनानै होनायनि बेबस्था लादों आमथिसुवायाव। दा जोङो बे साल दंफांखौ लाखिनायनि गुबै उद्देश्यआ बेनो, जों मानसि माहारि एबा जिबिनो जिहेथु अक्सिजेन नांगौ, जोंनो गोग्गो आबहावा नांगौ। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो साखाथियावनो थानाय गोबां हाग्रा बिफां माने दङमोन, बिफां लाइफां गोबां माने गौसि हाग्रा दंमोन, नाथाय गुबुन जायगानिफ्राय मानसिफ्रा फैनानै बेखौ दानस्रांनो हमदों आरो गोदान हादान सिफायनो हमदों। दा जोंनि साखाथियाव थानाय जेसेबां हाग्रा गौसि दंमोन, गोबां माने मोजां बिफां दंमोन, बे जोबस्रांनायखौ नोजोर बोनानै जोंनि गामिनिनो रंजालि क्लाब बियो जोबोद माने सिन्था खालामनानै गामिनि मेलेमजिबि बयजोंबो सावरायनानै मोनसे डिसिसन लादों जे बेखौ जेरैखि जाया रैखाथि होनांगौ। जायखि थासारियानो फैया मानो जों रैखाथि होनांगौ। बेबायदिनो गोबां थासारि फैया नङा फैदों। जोङो दिनै रंजालि क्लाबनि दैदेनगिरिफ्रा लाइफ थ्रेटेनिंबो मोनबोदों गोबां मानसिफोरजोंनो, थेवबो फासयाखै, गियाखै, माने जोङो एंगारनानै थायाखै। दा बेबायदिनो मोनसे समाव 2005नि उनाव जोबोद मोनसे गाज्रि दोहौ फैबावदोंमोन, जे माने जोंहा सिमला बागाननि गामिनि नांजाबनाय साखाथियाव मोनसे बागान दंबावोमोन, बेयो बायनानै थांबाय। आरो बे बायखांनाय लोगो लोगो नैबे जोंनि बागानाबो ओरैबायदि मोनसे बारहुंखा फैनाय बायदि बायनो हमदोंमोन। दा खिन्थु बेवहाय क्लाबा गाव हारसिं हायैलाय गामियावनो मोनसे डेभेलपमेन्ट कमिटि दादेरलायनानै जोङो गामि नाङैनो, रायजो नाङैनो फुरा सान हर डिउटि खालामदों। रावबो मोनायावबो बागानाव हाबनो हायाखै आरो रावबो माने दंफां सिखावा बेयाव हाबनो हायाखै। गोबां माने गोजाननिफ्राय जिहेथु दंफां खावनाया माने सोलिबाय हिसाबै गामिनाबो गोसो बायनानै थाखानाय नंलालै बियो होननानै गामिनाबो नांगौबा जोंबो एसे सिफायनोसै, लानोसै थंफा थंनै, बेबायदि सिन्थाधाराया फैलायदोंमोन। नाथाय स्ट्रं मोनसे डिसिसन होदों, जों गामिना रावबो दाननो मोना, जोङो होबथानायाव बयबो बाहागो लानांगौ होननानै बेबायदिनो रैखाथि होबोयै दिनै गोथां महरै बेसेबांबा गिदिर देरबाय बिफाङा, नायनो समायना जाबाय। दिनै बे बागानाव दावराइ थाफैबाय, दिनै मै थाफैबाय, दिनै दाउजें दाउवां दिनै थाफैयो, बाथ' दाउस्रि, गोबां दाउनि रोखोमनि दाउ बेयाव थाफैयो, बाहा लाफैयो, मोख्रा गुफुर, मोख्रा गोजा माने थाफैजोबो। दिनै मै हुरा मैयाबो बेयाव थाफैयो। नाथाय मेसेङाव मालाबा हाग्राया एसे रानो, सिंनि हाग्राफ्रा, बे हिसाबै गांसो आंखाल जानायाव थांफिनो आरो दैलांबा हयथ' दा दंबो जानो हागौ। दा बेबायदिनो जोंनि बेवहाय साल दंफांल' नंला, जिब जुनार थांनानै थानायनिबो, एरसोनानै थानायनिबो मोनसे राहा जानानै थाबाय। आरो बेयाव साल दंफाङाव माने अट'मेटिकेलि गावनो मोनसे अर्किड जोनोम जायो। आरो बेबो जोंहा
माने बैसागआवथ' जोंहा खोफौ बिबार होना होमबा बे जिनिसाबो बेयाव जोनोम जायो आरो जों बेयाव मोनो दा दङ आरो जोङो दा जुदि गभर्नमेन्टआ हेफाजाब होयोबा बेखौ वाल बाउन्डारि फेन्सिंनि बेबस्था मोनोबा जोबोर मोजां आरो जोंहा बेयाव अर्किड बागान खालामनायनि डिपार्टमेन्टनिफ्राय जोंखौ ट्रेनिं होफैयोबा जोलै होलाबोयोबा आरो फाइनान्सियेल माखासे हेफाजाब होयोब्ला जों बाव अर्किड बागान खालामनानै समायना रमायना खालामनो हायो माने बेरायथावना जायगा बानायनो हायो दिनै जोंनि बर'नि सिनेमाफोर जों फिल्म माने शुटिं खालामनायनि जायगाबो जों खालामनानै होनो हायो दा ओंखायनो जोङो गभर्नमेन्टनिफ्राय आसा खालामो मिजिं थियो डिपार्टमेन्ट आरो गभर्नमेन्टआ जोंखौ एसे नोजोर बोनानै जाहाथे हेफाजाब खालामो बेखिनिखौ आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरो नंगौ जोङो गोबाङानो नंगौ बिफांखौ गायो नाथाय जोथोन लायाबा बिफाङा थाङा जोथोन लाथारनांगोन गायनाय लोगो लोगो नोङो बिनि जोथोनखौ नोङो जेरैबाबो लानांगोन हासार दैनि बाथ्रा बा नोङो बेखौ हाग्रा एवस्रां माने हाग्रा दुफबदोंबा बेखौ फोसाबनानै होनायनि बाथ्रा बेखौ खालामनांगोन लोगोसे बिफां दानफायग्राफोरखौ आङो बुंनो सानो जिहेथु जोङो ओंखाम जानानै ना बेदर जानानै बा बायदिसिना गाननाय जोमनाय बेजोंल' जों मानसिया थांनानै थाया जोंनो नांगौ अक्सिजेन जोंनो नांगौ गोग्गो आबहावा बे गोग्गो आबहावाखौ नोङो जुदि खालामनो गोसो गैयाबा खालामनानै लानो हायाबा बा दिनै सुबुङा बिफां लाइफांखौ दंस' खालामोबा फोजोबस्राङोबा दिनै जोङो आबहावायानो जुदि जोंहा गुबुंले जायोबा जोङो दिनै अक्सिजेननि क्राइसिस जायोबा अब्ला जों थांनानै थानाया जोबोद गोजानाव ओंखायनो थांनानै थानांगौ जिहेथु जोङो दिनै जोंनि जेनेरेसना जोङो दङ खुनुरुखुम थांनानै दं नाथाय जोंनि जेनेरेसना जुदि दिनै बिफां लाइफांखौ फोजोबनानै गालाङोबा गाबोन इयुननि जेनेरेसना माबायदि आबहावा लोगो मोनगोन आरो माबोरै थांनानै थानो हागोन ओंखायनो आं खावलायनो सानो बिफां दानफायनायखौ जोङो ज्राब गारनांसिगौ आरो बिफांखौ जेसे हायो एसे लांदां जायगाफ्राव गायनो नाजानांसिगौ आं बेखिनिखौ खावलायहरनो सानो आथिखालाव बिदुं जानायनि जाहोना बेनो माने जोङो सुबुं माहारि हिसाबै जौगाथायबो जाबाय नंगौ न' डाउट जोङो उखुमनि थुरि जिगाबनि जायगायाव थिं न' फैबाय दिनै कारेन्ट थारबोबाय जोङो लामाया हानि बदल जोंहा ब्लेक टकिं सिसि ब्लक जाबाय बै बिदुंफोरखौ बिथांमोना बोनानै रिसिभ खालामा बिथांमोना हगारफिनो बिनि थाखाय गुदुङा जाबाय इन्डास्ट्रिस जाबाय बायदिसिना गारि घरा माने होंगो दोंगो खारबाय बेफोरो बिदुङा माने बायह्रायाव गोसारो नाथाय बेखौ रिसिभ खालामो होनोबा बोजबनानै लायो होनोबा बिफां लाइफां दा बिफां लाइफाङा निस्सय खमायबाय बिफां लाइफाङा जेरैबायदि जों जौगानायाव इन्डास्ट्रियेल जोंनि माबाफ्रा बारायनायाव दिनै बिदुङा बारायदों बेखौ कन्ट्रल खालामनो थाखाय बिफां लाइफांखौबो जथेस्थ' नांगौ दा नाथाय जेरैबायदि मोनसे फारसेथिं जौगादों नाथाय मोनसे फारसेथिं जोबस्रांलांदों बेयाव इनबेलेन्स जादों ओंखायनो जुदि बिफां लाइफांखौबो बारायनो हायो जौगानायनि जे गोहोम जौगानानै जे बिदुङा बारायदों नैबे जिनिसा माने कन्ट्रल जायो आरो ओंखायनो नंगौ सैथो बे बिफां लाइफां थाथारनांगोन जौगानायाथ' जोंहा सुबुं माहारि हिसाबै जौगानांगोन गारि घरा नांगोन थिं बायदिसिना जों बानायनांगोन जोथोन लानांगोन बयबो